दिनै नोंथांमोननो सुमफ्राम आरो बेनि बिलाइनि मुलाम्फानि सायाव फोरमायथिनो लादों। सुमफ्रामखौ गुबैयै गोरान आरो गिसि सिदोब जायगायाव मोननाय जायो। सुमफ्रामा जानो गोदै आरो गोथाव, जाय गोबां भिटामिनफोरजों बुंफबनाय। सुमफ्रामाव गोबां भिटामिन सि मोननायजों लोगोसे एन्टिअक्सिडेन्ट्स आरो पटासियामबो मोननाय जायो। सुमफ्रामाव कमलानिफ्राय बांसिन भिटामिन सि मोननाय जायो। बेनि अनगायैबो सुमफ्राम फिथाइया आहाराव जाग्रा केन्सार बेरामखौ होबथाग्रा महरैबो खामानि मावो। सुमफ्रामाव गोबां फाइबार आरो ग्लाइकेमिक इन्डेक्स मोननाय जायो, जाय डायबेटिस बेरामखौ होबथानायाव मदद खालामो। सुमफ्रामा आदार दोगोन खालामनायावबो मदद खालामो आरो खिनाय बेरामखौ होबथायो। सुमफ्रामा गोरबोआव थानाय आइजोफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मानोना बेयाव फलिक एसिड आरो भिटामिन बी थायो, जाय गथ'नि नार्भास सिस्टेमखौ जौगाहोनायाव मदद खालामो आरो गथ'खौ निउर'लजिकेल जेंनाफोरनिफ्राय रैखा खालामो।